भारत माता की भारत माता की बीजेपी नरेंद्र मोदी जेपी नड्डा प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह আমি এত বড় প্রথম আনি সাপোর্টও তংবাই जों যত যাওয়ার তিনি ফাইলে जों যতনো বিজেপিनो जों একসাথে খালাইমিनो যে তাবক যে लोकल जे तंनाय राव तै जों फाइनाय राव जत मिलिवैनो जों माताबारि ब्लक आन्दारनि जत लिडार दंमोन जों जतनो एक साथे खालायो याखौ बाक्साखौ जों बिजेपिआव बुंनायनि नों आगे नेने हामजागमा सापोर्ट खालामनो दंमोन आने हामजागमानि सापोर्ट दंकेनो ले आं के हामजागमानि सापोर्ट दंके ले त्रिपुरायाव थाना हामजागै दंजामानि आगे Matarbari arti blog ni anda nengai korupsi member. Para kita tuh sawan aja. Tidak sih kau orang jaga nih 100 poriban nih, bobo party nih, koi family nih orang apa itu join rofek. Oh kita sini di Pramod hari kita side poriban, IBF kini side poriban, baki kita CBI ya. Kita hilang dal bidal mau hari ini wo sabbe dong aja. Tapi tunggu saya sini JRC nih enggak sini komite ni pokok থেকে सेंट्रल गभर्नमेंट बाय जे गोबांमानो पक सलायमानि दाबि दावा जे सिनियर गोबांमानो दंगो के तिनि जों मेमोरेन्डाम सिनि लिडार अफ हाइसक फाइजाक सिनि लिस्टारनि सिंखि सिनि मेमोरेन्डाम रनाय रमानि यागुलो जों अमनो सामो नांथों सिनि जनजाति बे सिनि अर जे आरसे सिनि जत मासिनाय नखुंनि बररनो जों ओ बेनिफिशियारि जेखुनु जों बक्ता बुगिमा दंमानि दुख खस्थ'बो बनबो जोङो माबानि मोनथों मोनसे खाबुखौबाय खुलुमनांगौ आखार जाबाय दै गयजा खुलुमो याफाबो दाबक बसखांनि सिनि जों क्रा खायो सिनि भारतीय जनता पार्टी न सापर्ट खायमानि बिसिंगो जों जांगरि खाबै खरगरि सवै जों बसखांगो आगलायनाय हिंलायनाय जों अमता हिख्लायनो सिनि जत सिनि जनजातिरानो जों सिसारलायनाय सिनि सिनेमों सिनि बकुंबारानो जों खालगै जों साक बायसाक खाखेयानाय दैख्लायो जों खा बाक्सा खालायो दैयारबाय जों बिनिबो बिजेपिआव सामिल